थ' खुलुमबाय फरायसाफोर फिन खेबसेबाव नोंसोरखौ आंनि बे चेनेलावहाय बरायनाय जाबाय दायो नोंसोर स्क्रिनाव मोनसे कुइसन नुनो मोनदों बे कुइसनखौ आं नोंसोरनिनो थामहिनबा जोंनि क्लास 10 नि सानखान्थि आयदानि 2.2 सोंथि बिदांनिफ्राय लानाय जादों आरो बियो 2.2 सोंथि बिदांनि 2 नम्बर कुइसन अके नोंसोरो बेखौ चेक खालामना नायनो हागोन आरो बेखौ नोंसोर निश्चय नुनो मोनगोन अके दा बे कुइसनखौनो जों बेवहाय सल्भ खालामनो नाजागोन आसा खालामो नोंसोर गोसो होना खोनासंबाय थागोन आरो नायनोबो नाजागोन थ' बेवहाय मा बुंदों बेनि लाथिख'फोरनि फारियै दाजाबगासै आरो सानजाबगासै हिसाबै हमनानै मोनफ्रोमबो होनाय अनजिमाफोरनि मोनसे जौगानै बिदा गोबां दिहुन दा मा बुंदों जोंखौ सिङाव जे कुइसन दोङो बेफोरनिफ्राय आरो बेफोरनिफ्राय जों मोनफा मोनफा मा दिहुननांगोन जौगानाय समानथाय दिहुननो नांगोन दा जौगानाय समानथाय दिहुनगोन खोथाया मा जाबाय दा बे 1/4 आरो -1 आ मा बुस्थु आरो बे √2 आरो 1/3 आ मा बुस्थु बेसो खोथाया बा बिदिनो बाकी कुइसनफोराव थानायफोराबो मा बेसो दा बेवहाय नै 1/4 आ बेलेग जेबो नङा लाथिख'फोरनि दाजाब गासै बिदिनो नै -1 आ जेबो नङा लाथिख'फोरनि सानजाब गासै बिदिनो नै √2 आबो लाथिख'फोरनि दाजाब गासै आरो 1/3 आ मा लाथिख'फोरनि सानजाब गासै एक्चुअली मा मिथिगौना गासिबो जौगानाय समानथायहा मोननै लाथिख' थायो मा थायो मोननै लाथिख' थायो आरो बे लाथिख'फोरखौ जोङो आलफा आरो बिटा हमना लानाय जायो जेब्ला जोङो आलफा प्लास बिटा लिरगोन अब्ला जों मा बुजिगोन लाथिख'फोरनि दाजाब गासै होननानै बुजिगोन आरो जेब्ला जों आलफा इनटु बिटा लिरगोन अब्ला मा बुजिगोन लाथिख'फोरनि सानजाब गासै होनना बुजिगोन दा बे कुइसनाव नै आलफा प्लास बिटानि मानखौनो होनाय दङ मा 1/4 आरो बे कुइसनावनो आलफा इनटु बिटानि मानखौ होनाय दङ मा -1 बिदिनो नैबे कुइसनाव मा दङ आलफा प्लास बिटानि मानखौ मा दङ √2 होनाय दङ आरो आलफा इनटु बिटानि मानखौ मा होनाय दङ 1/3 होनाय दङ अके दासान्दिथ' नोंसोरो आलफा इनटु बिटानि सोमोन्दै नोंसोर मिथिथारबाय दानिया बेखौ बोरै बाहायगोन आरो बेखौ मा खालामना जोङो जौगानाय समानथायखौ दिहुनगोन थ' बिनि थाखाय नोंसोर मोजां नाय मोनसे समानथाय होदों आङो बे जाबाय जोङो मा x² - आलफा प्लास बिटा होल x प्लास आलफा बिटा = 0 नैबे समानथायखौ बाहायनानैनो जोङो जौगानाय समानथायफोरखौ बा जौगानाय बिदां राशिफोरखौ दिहुननो जासिगोन बोरै फै कुइसन नाम्बार 1 सलुशन सोंथि बायदियै मा दङ आलफा प्लास बिटा = मा दङ 1/4 आरो आलफा इनटु बिटा = मा दङ -1 दानिया मा खालामगोन देयरफर जों मिथिगौदि जों मिथिगौदि x² - आलफा प्लास बिटा होल x प्लास आलफा इनटु बिटा = 0 दिस इमप्लाइ x² आनो माइनास आलफा प्लास बिटानि माना बेसेबां दङ जोंहा आलफा प्लास बिटानि माना बेसेबां दङ नैया 1/4 मा दङ 1/4 होल x प्लास आलफा इनटु बिटानि माना बेसेबां दङ नैया -1 = 0 दिस इमप्लाइ मा जागोन x² - 1/4 x - 1 = 0 दा एक्चुअली जोंहा जौगानाय समानथाया बेनो बेसेबां खालामना दोनबाबो नोंसोरो जेसेबांखिनि मार्क दङ बेखिनिखौ मोनफ्रामगोन दा जिहेथु जोङो बेवहाय 1/4 दङ थ' जों बेखौ खोमोरनो नाजागोन थ' बेखौ खोमोरनो नाजाबा जोङो बे गासिबो बिदाबा जों दस्रासो लानांगोन मा 4 दस्रासो लानानै सल्भ खालामबा मा जागोन बे जागोन जोंहा 4x² - x - 4 = 0 बेनिफ्राय माबायदि बिदि जाखो जुदि बुजि मोनाखै प्लिज अननानै कमेन्ट खालामना होबानो जाबाय सिम्पल आं बेवहाय दस्रासो लानाय टेकनिकखौ बाहायदो आसा खालामो नोंसोर बुजि मोनगोन सिम्पलाय थ' नै 4खौ आं एगार हरनांगौ बिथिं एगार हरनाय लोगो लोगो लाथियाव सानजाबगोन अब्लानो मा जागोन 4x² - x - 4 = 0 बेनो जाबाय जोंहा दिहुननो गोनां जौगानाय समानथाया आसा खालामो नोंसोर स्टेपफोरखौ बुजि मोनदों आरो गावबा गाव खालामनो हासिगोन थेवब्लाबो फै जों दानिया 2 नाम्बारखौ खालामना नायबावदोनि थ' कुइसन नाम्बार 2
कुइसन नाम्बाराव जोंहा मा दङ सोंथि बायदियै जोंहा मा दङ अल्फा प्लास बिटा रुट अभार 2 आरो अल्फा इन्टु बिटा इकुवेल टु मा दङ 1/3 दङ नंगौना नङा थ' दङ therefore जों मा मिथिगौ जों मिथिगौ x square minus alpha plus beta x plus alpha beta equal to 0 नंगौ नङा this imply x square minus alpha plus beta mana बेसेबां root over 2 x plus alpha into beta mana बेसेबां 1/3 equal to 0 this imply x square minus root over 2 x plus 1/3 equal to 0 दिहुननो गोनां जोंहा जौगानाय समानथाया बेनो थेवब्लाबो जोंनियाव 1/3 थानायखाय जों बेखौ खोमोरनो नाजागोन this imply नुस'सा लानांगोन 3x square minus root over 2 नङा बे मा जागोन 3 of root over 2 x जागोन plus 1 जागोन equal to 0 जागोन this imply मा जागोन 3x square minus 3 of root over 2x plus 1 equal to 0 जागोन बेनो जाबाय जोंहा मा दिहुननो गोनां समानथाया आसा खालामो नोंसोर बुजि मोनदों थेवब्लाबो जुदि माबाफोर बुजिनो गोनां थाबावबायब्ला प्लिज अननानै कमेन्ट खालामना होबानो जाबाय बाखि खिनिखौ खालामनो नाजाबानो जाबाय थ' एसेनोसै दिनैनि थाखाय गोजोन्थों बाय बाय